गुबुन गुबुन जिल्लानि साब डिभिजनाव एबसुआ बिटिआर गोजोन गोरोबथानि जिखिनि दफा मावफुंनाय आरो बर' हारिनि थामोनथा रैखाथि बर' हारिनि मास्टार रेस दानांगौ गेरेमसा हारि आरो जोङो आल्टिमेट गलसिम थांनांगौ जिहेतु जोङो थांनाय 34 बोसोर सोमावसारनायनि गेजेराव जोङो बिएससि गोरोबथा मोनबाय बेनि उनाव बिटिसि 6 सिडुल आरो बिटिसि 6 सिडुलखौ बिथा खालामनानै मर अट'नमि एरिया एक्सटेनसन आरो सिट माने समस्ति बारायनाय माखासे जोंनि अधिकार आरो क्षमता कन्स्टिटिउसनेल आरो जिखिनि पलिटिकेल जिखिनि राइट्स दङ बेखौ एडिशन खालामनानै बिटिआर सुक्ति जों मोनबाय दा बेखायनो बे मोनथाम सुक्तिनि सायाव जोंनि जिखिनि रियेलाइजेसन जोंनि जिखिनि राजनैतिक आरो संबिधानिक जि अधिकार बेखौ जोङो बोरैहाय मजबुत खालामनानै फैबाय थानाय समाव बर' हारि दालांनांगौनि थाखाय आरोबाव मा हाबा मावबावनांगौ दङ जोंनि जायफोर बारग' एबसु बारग' एनडिबि बारग' बिएलटि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि एक्स भलन्टियार्स फर्सनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जायफोरनियाव जातीयताबादि सिन्ता चेतना आरो जातीयताबादनि फारसे जेब्लाबो गोथौ फोथायनाय दङ बिथांमोनखौ लानानै जों गोथौयै आरो गुवारै सावरायदों आरो दिनैनि आथिखालनि जि थासारि दङ बे थासारिनि सायावबो जोङो एसेसमेन्ट खालामदों कारन बिएससि बिटिसि बिटिआर बर' हारिनि संग्रामनि गेजेरजों सोमावसारनाय आन्दलननि गेजेरजों त्यागनि बिनिमयाव शहीदनि बिनिमयाव बे दाजानाय आरो बिनि जोङो मालिक जों बिनि बिग ब्रादार आरो बेखायनो जोङो संबिधानिक जि मर्यादा बेखौ दानि अबस्थानिफ्राय आरोबाव बोरै जोङो मजबुतसिम खालामनो हायो राजनैतिक रैखा कवच आरो जोंनि जि बर' हारिनि बा ट्राइबेलनि जिखिनि रक्षणाबेक्षण पलिटिकेल राइट्स आरो बिनि रैखा कवच बेखौ जोङो बोरैहाय एन्जय खालामनो हायो दा बे गासै बिथिंखौ लानानै जों सरसा खालामदों दा बेखायनो एकर्डनि सायाव जायफोरा भुल धारना होदों एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै जायफोरा माने बेले बेजे प्रपागान्डा होदों बिनि सायावबो जोङो इन्टेलेक्सुयेल रायजो राजानो क्लियार बुंदों जे बे एकर्डआव लिरनाय माने 1 निफ्राय 10.2 सिम 3.1 एरिया एक्सटेनसन जाय खामानिया बिएससिआव जायाखै सम्भब नङा होननानै सानदोंमोन जाय खामानिया बिटिसि सुक्तियाव जानांगौमोन नाथाय बै समाव जाहोनो हायाखिसै बे खामानिखौ दिनै सनितपुर बिश्वनाथ गहपुरसिम 40 गामि सोसननानै आरो बै ओनसोलखौ उदालगुरि जिल्लायाव बिटिआर 6 सिडुलाव दाजाबनानै उननि समाव जिल्ला बांहोनांगोन आरो बेखौ सेपारेट एन्टिटियै जिल्ला जों क्रिएट खालामनांगोन नाथाय आपातत जिहेतु फेस मेनार 60 खान गामि सोनांगौ 19 खान गामिया हाबबावनांगौ बेखौ जों कम्प्रमाइज खालामाखै 30 जोंनि नभेम्बरनि दिल्लीनि जइन्ट मनिटरिं कमिटिनि जि डिसकासन जों स्पष्टयै बुंदों दा बेखायनो गामि सोनायनि जि मोनसे प्रक्रिया जि प्रसेस बियो गभर्नरनि खामानि आसाम केबिनेटनि खामानि बाउन्डारि कमिसननि खामानि आरो बे लेभेलाव सोसननाया पारा 40नि गेजेरजों सोलिबाय थागोन किन्तु जि 3.1 साब क्लज 3 दङ बिनि गेजेरजों 40टा समस्तिनिफ्राय 60टा समस्ति बांहोनाय बिनि थाखाय पार्लियामेन्टआव बिनि बिला फैनांगोन आरो 6 सिडुल एमेन्डमेन्ट जानांगोन आरो बिनि थाखाय आसाम सरकार बिटिआर काउन्सिल मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिसिम जिखिनि प्रप'जेल हरनांगौ समस्ति बानायनायनि थाखाय बे प्रप'जेला थांबाय दा आङो मैया खोनादों मैया नुदों जे मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सासे माने संग्रामी नेतामोन किन्तु दिनै सासे संग्रामी नेतानियाव माबायदि बेबायदि भाषा फैनो हायो माबायदि बेबायदि खोथा फैनो हायो जोंथ' इउनिटि आरो पिसनि खोथाखौनो आपिल खालामबाय थादों जे पलिटिकेल पार्टि बर'नि जायफोर दङ बे इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीयताबाद आरो जातिनि इस्यु आरो एजेन्डा नेसनेल इस्यु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ दिनै जेलानो जा बिपिएफआनो जा पिस आरो इउनिटिनि सार्थआव बयबो जातीयताबाद आरो जातिनि इस्यु आरो एजेन्डा नेसनेल इस्यु आरो एजेन्डाखौ लानानै खामानि मावनांगौ दिनै जराम पिपल्स मुभमेन्ट जाय मिज'रामाव सरकार दादों बिथांमोननि एजेन्डाया जुदि 1986आव जानाय माने मिजु नेसनेल फ्रन्टनि जि माने मिजु एजि एकर्ड बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सजातीय मिजु जातिनि जौगानायनि थाखाय जुदि बिथांमोना एजेन्डा लानो हायोबा
दिनै बर' पलिटिकेल हान्जाफोरा जातिनि सार्थखौ बाद होनानै राजनितिक सार्थनि थाखाय मानो खोथा बुंगासिनो दङ जोंहा बेखौ लानानै माने दुखु मोननाय दङ आरो बे बिराद मोनसे आनफर्चुनेट इन्सिडेन्ट होननानै बुङो दा बेखायनो बिथाङा बुंदों जे 60टा समस्ति जायोबा आङो सोरखौबा 10 बार खुलुमगोन होननानै दा बे बाथ्राफ्रा मानो रज'यो मानो फैयो पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय बुंदों ना नोंथाङा बेखौ बादा होनो थाखाय बुंदों जि समाव बड'लेण्ड आन्दलन जादों बे समाव बिथाङा बुंबाय 110% बड'लेण्ड जाया बिनि उनाव एकर्डआ जाबाय एकर्डखौ बादा होबाय बिनि उनाव आरो बिथाङा बे एकर्डआवनो उइटनेस हिसाबै हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सनवाल हाग्रामा महिलारि बिथां साथामबो बेयाव सहि होबाय सहि होखांनायनि उनाव बुंबाय जे बे एकर्डआ बिराद मोजां बेजोंनो जोंहा बड'लेण्ड जाहैसिगोन बिनि उनाव एकर्डआ गाज्रि जाबाय एकर्डनि हेंथायै खोथा बुंबाय आरो दिनै गोदानै बुंबाय जे 60टा समस्ति जायोबा माने आलादा रायजोआनो जाहैगोन आरो समस्तिखौ जाहोनो हायोबा आङो खुलुमगोन होननानै दा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय एबसुआ खामानि मावदों बिनि थाखाय नेशनेल लेभेल स्टेट लेभेल आरो काउन्सिल लेभेलाव गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट खामानि मावनो गोनां दङ रुलिं अपोजिशन UPPL BPF जि लेभेलाव थाया माने बिथांमोनाबो खामानि मावनो गोनां दङ दा बेखायनो समस्ति बांहोनाय 8टा डिपार्टमेन्ट जि 1 नम्बरावथ' सिमा बारायनांगौ 2 नम्बराव समस्ति बांनांगौ बे मोनसे क्लियार काट 3082 खान गामि दङ बेखौ जों एनहेन्स खालामनानै लांनांगोन 40टा समस्तिनिफ्राय 60टा खालामनांगोन आरो बेजों लोगोसेनो 40टा डिपार्टमेन्टनि 39 रिलेभेन्ट रेगुलेटेसनखौ बाद होनानै जि सोलिबाय थादों एडिशनेल बेयाव 8टा डिपार्टमेन्ट एड जागोन 3 गोदान आरो मोनबाया एडिशन दा बेफोरखौ लांनानै आर्टिकल 280 एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स एन्टि डिफेक्शन ल' आरो बेयाव प्लेनिं कमिसन भिलेज काउन्सिल मिउनिसिपाल काउन्सिल सिट एनहेन्समेन्ट खालामनो हायोब्ला बिटिआरआ मोनसे मजबुत अबस्थायाव सहैगोन आरो बेखौ लानानै बर' हारिनि इयुन जोलै दानि आथिखालनि युथ जायफोरा लेखा गोरों जायफोरनि एमप्लयमेन्ट जेनेरेसन नांगौ साख्रि बाख्रि नांगौ जायफोरनि भबिष्यतआ सेकिउर जानांगौ बे आइजोफोरनि थांना थानाया सेकिउर जानांगौ बे लेभेलाव जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो जाति सार्थनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ जोंनि आपिला बे आरो एकर्डखौ लानानै नेगेटिभ डेस्ट्राक्टिभ प्रपागेन्डा खालामनायनि खोथा गैया गुबै बाथ्राया जाहैबाय जे दिनै जायफोरा एकर्डखौ सोंखारिदों एकर्डनि सायाव बाथ्रा बुंदों जों बेफोरखौ बुंनो लुबैया खारन दिनैनि तारिखाव जुदि 17 बोसोराव 2003नि एकर्डखौ जुदि एनालाइसिस खालायोबा जायफोरा आन्दलनकारि जायफोरा सुक्ति खालामबाय सरकाराव फैबाय दिनै बिनि उनाव एकर्ड इमप्लिमेन्टेसना बिथांनि बै समाव हाग्रामा महिलारिनिमोन दिनै प्रमद बर'नि 2020नि उनाव दा बेबादि बाथ्राखौ जों जुदि एनालाइज खालायोबा 95 भिलेज एडिशनेल भिलेजआ सरकारजों थासेयावबो मानो जाफुङाखिसै ST हिल कार्बि आंलंनि इस्युआ मानो सरकारजों थासेयावबो जाफुंहोनो हायाखिसै दिनै बेजों लोगोसे BTCआव मानो मोनसेबो लेन्ड पलिसि लाबोनाय जायाखिसै आरो बिनि अनगायैबो मानो BTC सरकार सालायनो थाखाय मोनसेबो रुल बानायनाय जादिया एक्सेप्ट मा होनना बुङो बेखौ BTC फान्ड रुलनि बादै बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो आरो गोदानै एनालाइज खालामनो सानाखै खारन बेफोरो जोंनि गेजेराव माने डिभाइड एन्ड रुल जोंनि गेजेराव सौग्राव सौसि मोनसा मोनसि बेफोर थासारिखौ लाबोयो जोंनि सार्थआ जाबाय जि एकर्ड दङ एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो जातिनि सार्थआव 6 सिडुलखौ मजबुत खालामनानै जोङो पलिटिकेल जोंनि जि रैखा कबच पलिटिकेल जोंनि जि राइट्स बेखौ जोङो एन्टारटेन खालामनांगौ एन्जय खालामनांगौ फारसेथिं बर' कसारि काउन्सिलावबो गामि नटिफाइ खालामनानै समस्ति दानानै बाजेट प्रभिजनखौ बारायनानै बिसायख'थि खुंनानै बेखौ मजबुत लेभेलाव अट'नमास काउन्सिलखौ जोङो स्ट्रेंथेन खालामनांगौ गोजोन्थों